BJP नामा नो पदमफुलनिया BJP पार्टिनिमोन बेयाव आरो माबाफोरखौलै माफ्ला ना मा होनो ओमफ्राय बे माबाखौ होदो आरो टफि BJPनि बे आरो बुंदो आरो बेयावनो होथारनांगोन होननानै जामारदों नामा जों जायाखै आरो जबरदस्ति जों बे मिटिं दोङो होनना बुंबाय नालाय थांबाय जोंनिया रायजोआ फाइन लायो ओंखायनो जों मिटिङाव जिरायफाबाय बेयावनो आरो माला गानहोनो नांगौ होननानै बियो मानसि रानना होनानै मानसिफोरा आरो जनाय जनाय जासिना हैबाय आरो गोदोनायाव गानहोथाराखै आरो आखाइयाव होबाय नाजावना लानाय जाबाय आरो जों इनिफ्राय नोंसोरो थारैनो BJPआव हाबमारदों नामा हाबाखै जोङो BJPआव हाबाखै जों दाबो ट्रेक्टर सबियावनो भट होगोन सोर सोर फैदोंमोन मिटिङाव मिटिङावलाय बिजिरगोराया बहुद मानसि लाबोदो जों आरो सिनायजोबाना इफोर मानसिखौ बिजिरगोरा फैदोंमोन बिजिरगोरा फैदो ओमफ्राय दुबसां मुबो दोङो ओमफ्राय जोंनि माखासे रौमारिनि हारसाफोरबो दङ जों सिनायजोबाना बहुद मानसि दोङो ओइ पदपारानि मानि मोनबा दोङो मा मिटिं होनना खोन्थादोंमोन नोंसोरनो जोंनाव दा हालमाजियासो खिथाफैदो आंबो गैयामोन न'आव मिटिं खिथाफैबा ओमफ्राय जोंहानि गथ'आ होनबाय आबै मिटिं दोङोनो सोरबा मानसि गिदिर फैयोनो होनना बुंबाय ओमफ्राय खैथायाव होननायाव बेलासिनि 3थायाव होनबाय जोंहानि गथ'आ ओमफ्राय आरो फुंनि 12थायावनो जाबाय मिटिङा ओमफ्राय नोंसोर थांबाय मिटिङाव थांबाय ओमफ्राय आङो बेलेगावबो हाजिरा मावनो थांदोंमोन ओमफ्राय जोंहा आरो बिहामजोआ खिथाहैबाय जे आइ मिटिङाव थांथारनांगौनो फाइन नांगोन नों माइरं जावनायखौ दोनथ'नानै फैदो होनना बुंहैबाय आंखौ ओमफ्राय आं फैबाय फैना हाखु दाखु दुगैनानै मिटिङाव थांबा आरो माखासे सावरायगासिनोमोन बिजिरगोराया ससे मोनहैदो आरो आङो थेवबाबो मिटिंखौ ससे मोननानै ओमफ्राय दसे उनावनो मिटिङा बायनानै इदि जि रानना होबाय आरो माला गाननांगौ टफि लानांगौ होनना बिदिनो जोंनि माबायाव दिननिफ्राय आंनियाव सोबाय होनना बुंबाय आरो BJP दलाव सोबाय होननानै बेनोथ' जाहैदों मालायाथ' जोङो गानदों गाननाया माने रानना होबाय नालाय जों लानांगोन ना नङा होमबा आरो इनिफ्राय मिटिङाथ' हालमाजिया खिथाबाथ' जोंहाथ' थांखानांगो नङा होमबा बे कारनाव जों थांबाय ओमफ्राय आरो नायबाय मिटिङाव जइन जाहैबाथ' जोंहाथ' इलेक्सननिसो मिटिं मा पार्टिनिमोन बे BJP नामा नो पदमफुलनिया BJP पार्टिनिमोन बेयाव आरो माबाफोरखौलै माफ्ला ना मा होनो ओमफ्राय बे माबाखौ होदो आरो टफि BJPनि बे आरो बुंदो आरो बेयावनो होथारनांगोन होननानै पदमफुलाव दा नोंसोरो पदमफुलाव हाबथारबाय नामा हाबनाय हाबि जोंनिसो बाथ्राना बिलाय जों जायनो गोसो बिनिसो होगोन ना नङा होमबा रावबो रावनि भटखौ मुल्यबान भटखौ ओरै आंगा मांगा होआ ना नङा होमबा नों BJPआव हाबबाय नामा दा हाबाखै